2010 मायथाइनिफ्रायनो खौरां मुलुगनि फोथाराव मेंनाय गैया थाद'नाय गैयालासे हायेननि रादाब खौरां बिलाइ दिहुनना मैखोमै बिहोमा जगायबोनाय दानसोरां दैमारिखौ गावनि आंगो गामियाव दुंब्रुदै बरायदों आरो मान बावदों। 3 नं जायनारि गामिनि थागिबि दानसोरां दैमारिया 2021 बोसोरनि हादोरनि खुंगा 73थि सुबुंखान्थि सान फालिथाय हाबाफारियाव क'क्राझार जिल्ला खुंथायनिफ्राय साबसिन खौरांगिरि बान्था मोननो हादों। दिनै फुंबिलियाव 3 नं जायनारि गामिनि माइनाव बाथौ आश्रमाव मेंनो रोङै हायेननि रादाब दानसोरां दैमारिखौ बरायो बाथौ आश्रमनिफ्राय। खौरांगिरिनि सिगाङाव ओनसोलनि थागिबि रायजो राजाफ्रा गोबाव समनिफ्रायनो खौरां मुलुगनि बिहोमा जगायबोनाय दानसोरां दैमारिखौ बरायनो मोनना जोबोद गोजोननाय फोरमायदों। जानानै आं बेखौनो बुङो जे दिनै जोंनि बे माइनाव बाथौ आश्रमनि भक्तसालि जानानै गुरुनि बोसोनथिजों गावनि नाजाथाबनाय गोहोजों जे क'क्राझार डिस्ट्रिक्टआव जे सासे बान्था मोनगिरि रादाब फोसावदिंगिरि जानो हादों, बेखौ आङो आफादनि जानानै जोबोद गोजोननाय मोनदों। दा बिथांखौ जोङो जाहाथे इयुनाव आरो बे ओनसोलनि जौगानाय आरो नैबे माइनाव बाथौ आश्रमनि जौगानाय आरो बे ओनसोलाव गोदोनानै थानाय माखासे जोंनि उन्दै इयुन जोलैफोरखौ जाहाथे दिनैनि बे फरायनाय हाबाफारिजों थुलुंगानाय होनानै जोंनि बर' हारिखौ जाहाथे गोजौआव लांनो हायो, आं बेखौनो दिनै आफादनि जानानै नैबे फरायमेल आफादखौ खुंनाय जादों। खौरांगिरिनि सिगाङाव बिथां दैमारिया बुङोदि बिमा रावखौ बिथा खालामनानै खौरां बिलाइ दिहुनना सिबिथाय होनायजोंनो आं जोबोद रंजानाय मोनो आरो गोजोननाय मोनो, लोगोसे इयुनावबो आं मावलांगोन होनना रोखा फोरमायो। 3 नं जायनारि गोथार माइनाव बाथौ थानसालियाव सान्दुं अखा खाथिनानै खौरां बुथुमनायाव 2022 मायथाइयाव सुबुंखान्थि सानाव जे बान्था होदों, बेखौ लानानै दिनै बे गोथार थानसालि माइनाव बाथौ थानसालियाव बरायनायखौ आं जोबोद गोजोननाय मोनदों। बुंस'नो हायै मोजां मोननाय आरो बे बरायनाय हाबाफारिखौ लानानै आं दिनै आफादनिसिम रोजा रोजा आंनि मोजां मोननायखौ बावहरबाय। लोगोसे नोंथांमोना जे बे बराय फोरबोआव बड'लेण्ड रादाब बड'सा NNB जिथु खौरां इलेक्ट्रनिक मिडिया फैनानै जे नोंथांमोना फोसावनो, बेनिबो नोंथांमोननिसिम नोंथांमोननि न'खरनिसिम आंनि गोसो गोरबोनि मोजां मोननायखौ बावहरनाय जाबाय। बुहुमाव थांनानै थानायनि मोनसे धर्म दङ, जाय धर्म कर्म, जाय कर्मखौ आङो माइनाव बाथौ थानसालिनि गेजेरजों बे जिनिसखौ मावफुंदों आरो बेखौ मोननो हादों। दिनै गावनि बिमा रावखौ अनसायनो फोसावथायनि मोनसे खौरांलाइ हायेननि रादाबखौ गायसननानै आं दिनै बुहुमाव आंनि बिमा रावखौथ' अनसायनो थाखाय आं माइनाव बाथौ थानसालिनि सिबिसुला फिसा जानानै फोथांनो थाखाय आं नाजालांगोन। आनान गसाइ इसोरनि अननाय बोरखौ लानानै संसाराव जेब्ला जोनोम आरो सृष्टिखौ मोनदों, जोनोम सृष्टिनि लोगोसे संसार धोरोम सैथोखौ फालिनांदों, मानिनांदों अराय जिउनि आंगो जिउनि गुरु होननानै। बिनि गेजेरजों गासैबो संसाराव थांना थादों आरो अबंलारि इसोरनि अननायखौ जेब्लाबो मोनदों संसार सुबुं समाजा। बेनिखायनो बे सैथोखौ आं फालिनो सानदों। बेनि गेजेरजों जेब्लाबो सान्थियाव थागोन, अराय संसाराव जौगालांगोन, दावगालांगोन। जोंनि समाव बे आफोद खैफोद बायदि महिमाजों गेलेनांगौ जाथाय जाहोनाव गावबागाव सांग्रां आरो थियारि जानानै गावनि न'खरखौ दैदेननांगौ, थार आरो सैथोनि गेजेरजों खौसे गोहोखौ लानानै गियानखौ लानानै संसाराव दावगालांगौ, अब्लानो जों खैफोदनिफ्राय बारग' हायो। আপোনাৰ সন্তান GNM বা ANM নাৰ্ছিং পাঠ্যক্ৰমৰ বাবে আগ্ৰহী নেকি?
দৰিদ্ৰ সীমাৰেখা তলৰ মেধাৱী ছাত্ৰীসকলৰ বাবে সুখবৰ আনিছে কোকৰাঝাৰ ছেম কলেজ অফ নাৰ্ছিঙে 2 আৰু 3 বছৰীয়া নাৰ্ছিং পাঠ্যক্ৰমৰ বাবে আগবঢ়াইছে 50% ৰেহাই এই সুবিধা লাভ কৰিবলৈ শীঘ্ৰে যোগাযোগ কৰক 9854550697 আৰু 9854300175 নম্বৰত যোগাযোগৰ অন্তিম তাৰিখ 5 মাৰ্চ 2022